खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो उसु गेलेगिरि सानमा ब्रह्मनो रांखान्थि अनसुंथाइ हैदों मिरु इउपिपिएल दोलोनि नेहाथारि राजु नार्जारि आरो उत्तम बर' बिथांमोनहा क'क्राझार जिल्लानि हालादल गामिनि राकेश ब्रह्मनि फिसाज्ला सानमा ब्रह्म बिथाङा फैगौ 7 जुलाइनिफ्राय 17 जुलाइनि गेजेराव आमेरिकायाव उसुनि वर्ल्ड गेम्सआव बाहागो लाहैगोन बे गेलेनाया आमेरिकानि आलबामा स्टेटआव जागोन सानमा ब्रह्म बिथाङा आमेरिकायाव जानो गोनां बे उसु गेलेनायाव भारतखौ रिप्रेजेन्ट खालामगोन सासे कचजों लोगोसे सानमा ब्रह्म बिथाङा गेलेहैगोन आरो बिथांमोनहा भारतनि खरसाजोंनो गेलेनायाव बाहागो लाहैगोन होननानै फोरमायथिदों राजु नार्जारिया भारत सरकारा बाननाय खरसानि अनगायैबो आमेरिकायाव थांनो थाखाय भिजा बानायनाय आरो बेनि अनगायैबो माखासे खरसानि थाखाय मदद होनो थाखायनो बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांनि बिथोन बायदियैनो सानमा ब्रह्म बिथांनि थाखाय सानमा ब्रह्मनि बिफा राकेश ब्रह्मनि आखायाव 1 लाख रां गथायनाय जादों होननानै फोरमायथिदों राजु नार्जारिया आमेरिकानि आलबामा स्टेटआव 7 जुलाइनिफ्राय 17 जुलाइनि गेजेराव इन्टारनेशनेल लेभेलाव जानो गोनां बे उसु गेलेनायाव जाहाथे सानमा ब्रह्मआ देरहासार जानो हानानै भारतनि मुं लाखिनायजों लोगोसे बर'निबो मुं लाखिनो हायो बेनि थाखाय इसोरनाव आरज गाबो बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि उसु गेलेगिरि सानमा ब्रह्म बिथाङा बे समाव इउपिआव थानाय खेल' इन्डिया केम्पआव दङ एटिएमनि सिङाव नोंथाङाबो माब्लाबा गाव रोङैनि थाखाय गुबुननिफ्राय मदद लायो नामा जुदि मदद लायोब्ला नङाबा माब्लाबा समाव गुबुननिफ्राय मदद लानो गोनां जायोबा सांग्रां जानाया गाहाम गाव रोङैनि थाखाय गुबुननिफ्राय मदद लानायावनो 35,000 रां लुथि जादों सासे आइजोआ आइजोनि मुङा रिना नाथ बे जाथाया तामुलपुर जिल्लायाव जादों जाथायनि सायाव रिना नाथआ फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांनि एटिएमआ एक्सपायार्ड जादोंमोन जायनि थाखाय बिथाङा गोदान एटिएम एप्लाइ खालामदोंमोन गोदान एटिएमखौ लानानै बिथाङा गरेस्वर स्टेट बैंक अफ इन्डियायाव थांदोंमोन आरो लोगोनि मददजों गोदान पिन जेनेरेट बानायनानै लादोंमोन बेनि उनाव बिथांमोनहा एकाउन्टआव बेसेबां रां दं बेखौ नायनो थाखाय एटिएमआव फैदोंमोन आरो राङा बेसेबां दं बेखौ नायनो नाजादोंमोन खनले नाजानायनि उनावबो बिथांमोनहा फेलें जानो गोनां जादोंमोन बे समावनो एटिएमआवनो थाखानाय सासे सेंग्राया मदद होनो थाखाय सिगांबोदोंमोन आरो रिना नाथनि एकाउन्टआव बेसेबां रां दं नायनो नाजादोंमोन आरो सिगांनि बायदिनो बिथाङाबो फेलें जादोंमोन बेनि उनाव सिनाय मोनै सेंग्राया गावनि एटिएमखौ खोख्लैनानै गावनि ब्लक जानाय एटिएमखौ आइजोनो होलांदों आरो गाव आइजोनि एटिएमखौ लानानै थांदों बेनि उनावनो आइजोनि एकाउन्टनिफ्राय खेबब्रै गासै 35,000 रां दिहुनदों सेंग्राया जायफोर EX-NDFB बिथांमोनहा रिहेबिलिटेसन मोनबाय बिथांमोननि बेंक एकाउन्टखौ आधार कार्डजों लिंक खालामनानै बिनि जेरक्स कपिखौ बिसावरायग्रा बिथांनो थाबैनो अदेबानि साननैनि गेजेरावनो जमा होनो थाखाय खावलायहरदों बिसावरायग्रा बिथाङा आरो स्पेशल ब्रान्चनिफ्राय गासैबो रिहेबिलिटेसन मोनगिरिफोरनिखौ बिहरदों होननानै फोरमायथिदों मिथिनो मोननाय बायदिब्ला बेंक एकाउन्टखौ आधार कार्डजों लिंक खालामनानै थाबैनो बेनि जेरक्स कपिखौ बिसावरायग्रा बिथांनो गथायनानै होआबा 4 लाख रांखौ मोननाय नङा बेनि अनगायैबो फैगौ दाननिफ्राय स्टाइपेन्डखौबो मोननाय नङा फट'कपिखौ चिरां सिडलिनि सिलगाग्रि इस्ट थिंखुबारियाव थानाय हायेननि फार्म एबा बिसावरायग्रानि फार्मआव गथायहैनांगौ हायद्राबाद एफसीआ फुटबल गेलेनायाव रोंगौथि थानाय गेलेगिरिफोरखौ सायख'नाया मैयानिफ्राय क'क्राझाराव जागायबाय आन्डार 15 आरो आन्डार 18 बैसोनि गेलेगिरिफोरखौ सायख'गोन आन्डार 15 बैसोनि गेलेगिरिफोरखौ सायख'नाया मैया जोब्बाय दिनै आन्डार 18 गेलेगिरिफोरखौ सायख'गोन हायद्राबाद एफसीनि टेकनिकेल डाइरेक्टरा फोरमायथिनाय बायदिब्ला रोंगौथि गोनां लाइमोनफोरखौ सायख'नायनि उनाव हायद्राबादाव लांनाय जागोन आरो बिथांमोनखौ फुटबल गेलेनायनि कचिं होनायजों लोगोसे सोलोंथाइ होनायबो जागोन आरो गासैखौबो बेसेन नाङाजासे फोरोंनाय जागोन होननानै फोरमायथिदों फुटबल गेलेनायजों लोगोसे लाइमोनफोरा जाहाथे फरायनायखौबो लांफायो आरो इयुनाव जाहाथे साख्रि मावनो हायो बिनि थाखायनो सोलोंथाइखौबो होनाय जागोन होननानै फोरमायथिदों लोगोसे फोरमायथिबावदों दि हायद्राबाद एफसीआ गिबियाव रोंगौथि गोनां गेलेगिरिफोरखौ हायद्राबादनिफ्राय सायख'दोंमोन बेनि उनाव सिक्किम मिज'राम मणिपुर शिलं आरो दा क'क्राझाराव सायख'फैदों होननानै फोरमायथिदों महाराष्ट्रनि राजखान्थियाव गेदेर सोलायसोल' महाराष्ट्रनि गिबि मन्थ्रिया गिबि मन्थ्रिनि बिबाननिफ्राय रिजाइन होबाय राजखान्थियाव जिखिजाया समावनो जिखिजाया जानो हायो बेनि मोनसे बिदिन्थि महाराष्ट्रनि गिबि मन्थ्रि उद्धव ठाकरे बिथाङा गिबि मन्थ्रिनि बिबाननिफ्राय रिजाइन होनायजों लोगोसे महाराष्ट्र लेजिस्लेटिभ काउन्सिलनिफ्रायबो रिजाइन होबाय मख'नो गोनांदि उद्धव ठाकरेजों दैदेनजानाय शिबसेना दोलोनि सासे दैदेनगिरि
एकनाथ शिन्देआ शिबसेनानि माखासे एमएलएफोरखौ लानानै मोनसे रायजोनिफ्राय गुबुन मोनसे रायजोसिम खारथिंदोंमोन। बेबायदिनो एकनाथ शिन्देआ सा 50सो एमएलएफोरखौ लानानै आसामनि गुवाहाटीयावबो थाफैदोंमोन आरो बिथांमोनहा मैया गुवाहाटीखौ एंगारनानै गवा फारसे रौना होलांबायमोन। बे समावनो महाराष्ट्रनि गिबि मन्थ्रिया रिजाइन होबाय। महाराष्ट्रआव पलिटिकल क्राइसिस जानायखौ नोजोर होनानै एसेम्ब्लियाव फ्ल'र टेस्ट खालामनो थाखाय महाराष्ट्रनि गभर्नर भगत सिंह कछारी बिथाङा बिथोन होदोंमोन। बेराफारसेथिं बे फ्ल'र टेस्टखौ दोनथ'नो थाखाय उद्धव ठाकरेनि सोरखारा जौसिन बिजिरसालिसिमबो थांदोंमोन, नाथाय जौसिन बिजिरसालियाबो एसेम्ब्लियाव फ्ल'र टेस्ट खालामनो थाखाय बिथोन हरदों। जौसिन बिजिरसालिनि बिथोन हरनाय बायदियैनो दिनै एसेम्ब्लियाव फ्ल'र टेस्टआ जागोन, नाथाय फ्ल'र टेस्ट जानायनि सिगांनो गिबि मन्थ्रिनि बिबाननिफ्राय रिजाइन होबाय उद्धव ठाकरे बिथाङा। रिजाइन होनायनि उनाव उद्धव ठाकरे बिथाङा मदद होनायनि थाखाय एलायन्स पार्टी, नेशनेल कंग्रेस पार्टी एनसिपि आरो कंग्रेस दोलोखौ साबायखर बावदों आरो गावनि दोलो अदेबानि शिबसेना दोलोनि दैदेनगिरियानो फोथायखेबस' खालामदों होननानै दुखु फोरमायथिदों। क'क्राझारनि बाटारमारिनि रायजो राजाफोरनि 36 बिघा हायाव सोरखारा इन्टिग्रेटेड डिसि अफिस लुनो नागिरनायखौ लानानै इएम रन्जित बसुमतारीनि बिबुंथि। बिथाङा बुंथिदों दि बाटारमारिनि रायजो राजाफोरनि हाखौ नायनायजों लोगोसे बबे हायाव डिसि अफिस लुनो हायो बेनि सायाव संदाननाया जागासिनो दं, नाथाय रायजो राजाफोरजों सावरायालासे हाखौ लानाय जानाय नङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि हाखौ लानानै जों बर'फोरा सांग्रां जानाया मोजां, मानोना हा नङाब्ला जों थांनानै थानो हाया आरो गोलाव समनिफ्रायनो बर'फोरा जि दावहा नांबोदों बेयो हाजोंनो सोमोन्दो दं। बेनिखायनो हाखौ लानानै जेसेबां अफिसियेल खामानि दं बेखौ मावनानै लानाया गाहाम होननानै बुंथियो। बेनि अनगायैबो बुंथिबावदों दि बिटिआर सोरखारा बर' हारिनि आरो गासै हारिनिबो गोजोन आरो जौगानायनि खामानि मावनो थाखायसो जोनोम मोनदों। बाटारमारिनि रायजो राजाफोरनि 36 बिघा हाखौ लानानै जानाय बेले-बेजे आरो दावराव-दावसिखौ खौरां लाहैदों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो। बिथांमोना फोरमायथिदों दि सार्कल अफिसारा फैनानै रायजो राजाफोरनि सायाव बायदि राव बाहायफैनाय आरो बे हायाव थानो मोन्थाय गैया होननानै बुंफैनायखौ रायजो राजाफोरनिफ्राय मिथिनो मोन्दों। बिथांमोनहा बुंथिबावदों दि गोलाव समनिफ्रायनो बर'फ्रा आबाद मावबोनाय बे हायाव डिसि अफिस लुनो थाखाय थांनाय 2021 मायथाइयावनो सोरखारनाव एलटमेन्ट बिदोंमोन, नाथाय लेन्ड एडभाइजारि बर्डआ गनायथि होआखैमोन। जाहाथे लेन्ड एडभाइजारि बर्डआ रायजो राजाफोरजों सावरायालासे बे हानि एलटमेन्टखौ होआ, बेनि थाखाय खावलायो एबसुआ आरो सार्कल अफिसार आरो डिसिआ फैनानैबो जाहाथे दाबि दावा खालामफैया आरो सिगि सग' खालामफैया, बेनि थाखायबो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायो। सार्कल अफिसार आरो डिसिफोरा फैनानै रायजो राजाफोरनि सायाव दाबि दावा खालामफैयोबा, सिगि सग' खालामफैयोबा आरो जानला मोनला खोथा बुंफैयोबा क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बायदि खामानि मावनो गोनां जागोन होननानै बुंथियो बिथांमोनहा आरो बेफोर हानि जेंनाखौ लानानै लेन्ड एडभाइजारि बर्डजों थाबैनो सावरायनानै सुस्रांनानै होगोन होननानैबो फोरमायथियो। मख'नो गोनांदि बाटारमारिनि रायजो राजाफोरनि 36 बिघा हाखौ सेनो नागिरनायखौ लानानै दासान्दि फ्राय सानफ्रोमबो खुद्रिसारदों रायजो राजाफोरा। 36 बिघा बर'फोरनि हाखौ सेनायनि जेबो थांखि गैया होननानै सोरखारा बुंबोदों। बेराफारसेथिं बिटिसि सोरखारा सार्कल अफिसारनो हरनाय एनअसिखौ डिसि अफिसनिफ्राय दिहुननानै लाबोनायनि दाबि खालामदों रायजो राजाफोरा आरो बेखौ लानानैनो बिटिसि सोरखारनि हेंथायै गोख्रोङै खुद्रिसारबोदों रायजो राजाफोरा। हेलिकप्टारनि जाब्रबथायाव 4नि जिउ खहा जादों। मुम्बाइनि सागर किरण थाव दिहुनग्रानि सेरावनो जादों बे जाब्रबथाया। रिपर्टनि बायदिब्ला ONGCआव खामानि मावनो थाखाय हेलिकप्टारजों गासै 7 सुबुंफोरा थांदोंमोन। 7नि मादाव 2आ क्रिउ मेम्बारफोरमोन आरो 7आ पेसेन्जारफोरमोन। बेयावनो बोथोर गाज्रिनि थाखाय इमार्जेन्सि लेन्डिं खालामनायाव हेलिकप्टारा लैथोआव गोग्लैदों। रिपर्टनि बायदिब्ला हेलिकप्टारनिफ्राय गोग्लैनाय समाव सासेबो जिउ गोमायाखैमोन, नाथाय उनाव इन्डियान नेभिआ रैखा खालामनो थांनाय समाव 4 गोथै देहाखौ बोखांनो हादों आरो 7खौ रैखा खालामनो हादों। 4 थैनायनि मादाव 3आ ONGCनिनो मावफारियाफोरमोन आरो 1आ अरायथा नङि मावफारियामोन। थैनाय 4नि गोथै देहाखौ उनाव कपार हस्पिटालाव दैथायहरनाय जादों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।